खुलुमबाय बयखौबो कारिगाव ओनसोलाव जानाय जिथु जाथाय सावथालफोरा जोंनि साथाम बर' लाइमोनफोरखौ होसो होसो बुनानै सासे बर' लाइमोननि जिउ खहा खालामनाय बे थारैनो सोनखारि जाथाव आरो दुखुनांथाव बे जाथायजों जायफ्रा लोब्बा दंमोन जायफोरा दायनिगिरि बिथांमोनखौ पुलिसा हमबायनानै जोङो खौरां बिजोंनिफ्राय मोनथि मोननाय जादों। आङो सानो बे जाथायजों जायफ्रा लोब्बा दङ जायफ्रा दायनिगिरि बिथांमोनखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावनांगौ एबा बिथांमोनखौ फासि होनांगौ। रायजोफोर आङो बे समाव बेखौसो खावलायबावनो सानदों बे जाथायखौ लानानै जेरावबो राजनितिनि गाबथुना जोंनि बर' हारियाव जेसेबां दल संगठनफोर दङ गासैबो दल संगठनफोरा खौसे जानानै बर'नि अनगायै बिटिसिआव गोबां जनजातिफोर दङ गुबुन हारिफोर दङ दा गुबुन हारिफोरनि दल संगठनफोरजों जयै टेबोल गंसे बे जाथायखौ बोरै हागौ निउट्रेलाव लाबोनो थाखाय सावरायनोसो नांगौ। दा बे समाव नुनो मोननाय जादों बिटिसिनि इएम प्रेस मुसाहारि बिथाङाबो बे जाथायखौ लानानै माखासे खौरां बिजोङाव बाथ्रा बुंदों आरो बिनि अनगायैबो मैया मोनाबिलि समाव बिटिसिनि चिफ मानबेर हाग्रामा महिलारि सारा खौरां बिजोङाव थार्ड पार्टिनि खोथा बुंदोंमोन। कोनोबा थार्ड पार्टिर खोथा लई पेलाय जाहाथे हुलस्थुल नकरे दा बिथांनि बेबायदि बुंनायखौ बिटिआरनि बारग' डिपुटि चिफ मानबेर गबिन्द बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों फिनजाथाय होफिनदों। नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन। बिलुखौ जोबजासिम नायनानै लागोन बिनि उनावहाय नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। नंगौ मैयानिफ्राय दिनै खोब मोनसे बे जोंनि थाखाय दुखुनांथावना जानो नाङामोन एक्सिडेन्टेलि जाबाय बेनि दायनिगिरिया साजा मोनगोन बेखौ आयेननि मोनसे बेबस्था दं। आं नंखायनो खावलायगोन जाहाथे बैफोर जाथायनिफ्राय जायफोर दिनै माने गाज्रि सिन्ताधारानि बेक्तिफ्रा दिनै बेबादि खामानिखौ मावबाय बे आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ स्ट्रंलि जों साजा होनाय जागोन आरो जायफोर दिनै माने बे खामानिनिफ्राय मोनसे गाज्रि नोजोरजों नायदों जाहाथे बिथांमोना मोनसे पजिटिभ नायनजों नायो। दानि जुगा जोङो खोब मोनसे जौगानायनि मोनसे सिन्ताधाराजों जों खामानि मावनांगोन। बे फिसा खोथाफोरखौ जोङो बिराद गिदिर खोथा बिराद साननो गोनां खोथा बे माने फिसा खोथा नङा। सासे मानसिखौ ओरैनोथ' बुथारनो हायाना नङा होमबा बैफोरबायदि बेक्तिफ्रा थायोबा समाजा जौगाया। नंखायनो जाहाथे आं बयखौबो खावलायगोन जाहाथे एसे मोजां सिन्ता खालायलायनानै जाहाथे मोनसे सान्ति गोजोन जे बेखौ माने असान्तिखौ सान्ति खालामनो थाखाय जों बयबो दायथ' लालायलायगोन आरो बेखौ समा खिथागोन। मैयासो जादों जाथाया आङो बिनि सायाव बुंगोन बे जाथायखौ जों कन्ट्रल बयबो खालामनो थाखाय जों दायथ' लानांगौ जाहाथे गाज्रि मोनसे लामाजों जों लांनो नाङा आरो थेंक इउ। बै बाथ्राखौ लानानै बेखौ केन्द्र खालामनानै हाग्रामा महिलारि जि थार्ड पार्टि हाबनानै दं होनना जिथु बुंदों बे थारैनो जोबोद इरेसनेल स्टेटमेन्ट बे इमेच्योर मानसिनि स्टेटमेन्ट आरो बेखौ जों बेखौ आं पार्सनेलि बिथांनि बे स्टेटमेन्टखौ कन्डेम खालामो। बे समाव जों ज' जालायनानै बोरै सिटुवेसनखौ कन्ट्रल खालामनो हायो बोरै गोजोन थासारि लाबोनो हायो बिनि थाखायसो खोथा बुंनांगोन। खिन्थु बिथाङा डिभिजिभ फर्स राजनितिक मुलाम्फानि थाखाय डिभिजिभ जिथु स्टेटमेन्ट होदों बेयो सासे लिडारनि खुगानिफ्राय बिदि जानाङामोन आरो बेनिखायनो बिथांनि जिथु स्टेटमेन्ट आं बेखौ कन्डेम खालामदों। बिथाङा जिहेतु बिटिसिनि जि जा 26टा जनगोष्ठी दं बे 26टा जनगोष्ठीनि दैदेनगिरि आरो 26टा जनगोष्ठीया जयै गोरोबलायना थांना थानायनि बेबस्थाखौ बिथाङा सिन्ता खालामना खामानि मावनांगौ। खिन्थु बेखौ सिन्ता खालामालासिनो मोनसे डिभाइड एन्ड रुल खालामलायनानै गावनि गातिखौ बासायना लाखिनायनि जि षड़जन्त्रजों बिथाङा खोथा बुंदों बे थारैनो जोंनि थाखाय मुगैथाव आरो बेखौ जों लुगैयाखैमोन। जों हाग्रामा महिलारि बायदि लिडारनिफ्राय बेबायदि स्टेटमेन्ट आसा खालामाखैमोन आरो बेनिखायनो बिथांखौ खावलायदों जाहाथे इन फिउचार बेबायदि डिभिजिभ सेन्टिमेन्ट लानानै जाहाथे खोथाफोरखौ बुङा खिन्थु गासैबो जाति जनगोष्ठीखौ गासैबो दल संगठनखौ नैबायदि सिचुवेसन बोरै फोथायलायना खामानि मावलांनो हायो बे बाथ्राखौ नोजोर होनो जाहाथे बिथाङा खामानिखौ आं बेखौनो खावलायबाय। दाखालि मोनाबिलि समाव कारिगाव क'क्राझार जिल्लानि कारिगाव मोनसे गारि एक्सिडेन्टखौ बिथा खालामनानै जि
मोनसे दुखुनांथाव जाथाय जालांबाय बे थारैनो दुर्भाग्यजनक मोनसे साधारन एक्सिडेन्टसोमोन आरो बे एक्सिडेन्टखौ लानानैनो माखासे उदखारिफ्रा गारि सालायग्रा आरो बे गाखोलांनाय पेसेन्जारफोरखौ जिबायदि बुबाय बेखौ बिथा खालामनाय जिखिनि दावराव दावसि जादों क'क्राझारहालागै बियो दुखुनांथाव बेनिखाय आं बेखौसो बुंनो सानो जे एक्सिडेन्टआव गोग्लैनाय मानसिफोरखौ बोखांनो नागारै बिथांमोनखौ बुनानै सासेखौ बुथारनाय बे जाथायाथ' मुगैथावानो सोंखारिजाथाव आरो बेवहाय जड़ित जायफोर उदखारिफोर दं बिथांमोनखौ इतिमধ্যে माखासेखौ हमबाय होननानै जों खबर मोनदों बिथांमोनखौ आयेननि प्रक्रियानि गेजेरजों आयेननि नेमखान्थिनि गेजेरजों साजा होनांगौ बेखौ जों बुंगोन खिन्थु बे जाथायखौ लानानैनो जाहाथे जोंनि गेजेराव कमिउनेल जाहाथे क्लेश जाया आं बेखौसो खावलायनो सानदों इतिमধ্যে बे एसे कमिउनेल क्लेशनि लाइनाव थांदोंमोन खिन्थु मैया मोनाबिलिहालागै जिखिनि खबर मोनदों बेयाव एडमिनिस्ट्रेसना जथेस्थ' बेबस्था लानानै एसे सिटुवेसनखौ कन्ट्रल खालामनाय अबस्था लाबोबाय बे थारैनो मोजां जादों दिनै आं बेखौसो बुंनो सानदों जे मोनसे जाथायफोरखौ लानानै जों गासै समावनो कमिउनेल सिन्ताधाराजों खामानि मावबा जानाय नङा बेनिखाय आं बेखौनो खावलायदों जोंहा बर'फोरनि जेसेबां दल संगठन दं आरो सान्थालफोरनि जेसेबां दल संगठन दं बिथांमोना जाहाथे नैबे जाथायखौ लानानै अर सुनो नाजाया बरन्स बे दल संगठनफ्रा ज' जालायना सावरायलायनानै गाव गावनि हारिनि सुबुंफोरखौ जाहाथे नियन्त्रण खालामनो कन्ट्रल खालामना लाखियो जों जाहाथे रिस्ट्रेन्ट সংযত जानानै जाहाथे सिटुवेसनखौ कन्ट्रल खालामनो नाजायो बेनि थाखाय आं खावलायदों बेनि थाखाय खामानि मावनो खावलायदों दिनै जों सान्थालफोरानो जा बर'आनो जा गोबां बोसोरनिफ्राय लोगोसे थाबोदों आरो थांनाय 5 बोसोर बेखै इउपिपिएलनि नेतृत्व जि सरकार बेनिफ्राय सरकारा गोजोन थासारि लाबोनायनि थाखायनो खामानि मावदोंमोन आरो थांनाय 5 बोसोरा गोजोन थासारिनि गेजेराव दंमोन खिन्थु एबार जों उन समावबो बे गोजोन थासारिखौनो लुगैया बेनिखायनो जोंनि आथिखालनि सरकार बेनिफ्राय सान्थाल जनगोष्ठीनि स्टुडेन्ट इउनियन साहित्य सभा आरो गुबुन गुबुन संगठन लोगोसे बर'फोरनि बर' फरायसा आफाद बनसु बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन जेसेबां संगठनफोर दं बिथांमोना जाहाथे गाव गावनि जनगोष्ठीखौ कन्ट्रल लाखिलायनो बुजायलायनानै अर जोंब्लावनाय लामाथिं थांनायनिफ्राय जाहाथे होबथालायो बेखौनो खावलायदों जिहेतु जों सान्थियाव थानांगोन गोजोन थासारियाव थानांगोन आरो अब्लासो जों जौगानाय खामानिफोरखौ मावनो हागोन